जौगानायनि फारसे गोख्रै दावगादों चिरांनि रुनिकाटा ओनसोला। मोनसेनि उनाव मोनसे जौगालु बिथांखि मावफुंनो लादों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा। अंगनाबादी मिरु आरो देहा सिबिथायनि साब सेन्टार लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों इएम रनजित बसुमतारी आरो एमएलए जयन्त बसुमतारीया। जौगानायनि मोनसे बाहागो महरै दिनै चिरां जिल्लानि रुनिकाटा ओनसोलनि बुहुरबस्ति गामियाव मडेल अंगनाबादी मिरु आरो लाइमुथि बाजाराव साब सेन्टार लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जायो। रुनिकाटा हालामनि गोथौ लाइमुथि ओनसोलनि गामिनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, देहायारि जेंनाफोर जायोब्ला देहानि फाहामथाय लानो सुबिदा जानो थांगासिनो। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस डक्टर रेहेना बेगम, सिडली जौगाखां खोन्दोनि बिडिअ कुमुद नार्जारी आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव दिनै एमएलए जयन्त बसुमतारीया साब सेन्टार लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होयो। दानथामसोनि गेजेराव बे न'आ कमप्लिट जानांगौ। बिनि उनाव मोनसे प्रसेस थागोन जे बेयाव डक्टर नांगौ, नार्स नांगौ, बिनि मोनसे प्रसेस थागोन। बेबो लुफुंनायनि उनाव जिथु सरकारा सेंसनानै हरबाय जेला, बे सरकारनि अफिसियेल मोनसे रेकर्ड थाबाय, लोगो लोगो बिनि उनावनो नार्स बा डक्टर हरनायनि निस्सय खामानिया जागोन। आरो बेजों बे देग्लाय 2024 मायथाइनि गेजेरावनो फैगौ 6 दानसोनि गेजेरावनो बिथांमोननि बे जेंनाया निस्सय जोबगोन होननानै आं आसा खालामदों। लोगोसे सार बे जायगायाव ओनसोलाव हान्था मेलानि फरायसालिनि जेंनाखौ माबायदि सुस्रांनो? बियो जोंहा बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा दङ, जेराव माने निट बेसाव स्कुलफोरखौ बानायनाय जागोन होनदों। निस्सय नैबे ओनसोलाव जिथु स्कुल गैया आरो बेयाव गोबां रायजो राजाफोर, फरायसाफोर दङ, बेनिखायनो बे निट बेसाव निस्सय गोग्लैनानै दङ। आरो इयुनाव बिटिआर सरकारा दा जेरैहाय कलेजफोरखौ निट बेस बादियै लाबाय, स्कुलफोरखौ लानायनि मोनसे थांखि दङ। निस्सय बे लाइमुथि ओनसोलावबो नायसनजागोन आरो बिदिजों सोलोंथाइनि जि जेंना, स्कुलनि जि जेंना, बे जेंनायाबो सुफुंजागोन होनना आं मिजिं खालामदों। हान्थामेलानि बेलायाव बे दालां मोनसे दङ सार, बे अलरेडि हमजाखाबाय। बियो वर्ल्ड बेंकनि फान्डजों बे जागोन। बियो डिपिआर बानायगासिनो दङ। आं मिजिं खालामदों जे निस्सय एमपि इलेक्सननि सिगांनो माबा मोनसे जोङो खौरां मोनसे मोननांगौ। ओरैहाय फाथाबारियाव मोनसे बिजनेसआव बेले बेजे जादों सार, न' लुफुंनायनि, बिनि खौरांखौ मोनदों ना मोनाखै? मोनोबा मा बेब'स्था लागोन सानदों? बेखौ निस्सय आङो दासिमाव मोजाङै बाथ्राखौ मोनथियाखै आरो बेखौ थांनानै नायबिजिरनानै मा जेंना जादों बेखौ सुफुंनायनि थाखाय बा जेंनाखौ रिजल्भ खालामनो थाखाय नाजानाय जागोन।